खुलुमबाय लोगोफोर बयखौबो बर' एसएम आपडेटआव बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। दिनै नोंथांमोननि सेराव बर' रादाब लानानै फैबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ हादराव गिथावना कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायखौ नोजोर थिनानै CBSE 12 थाखोनि आनजाद दोनथ'नायखौ फिरायफिननानै आनजादा जाला एबा केन्सेल खालामबाय होननानै बर'आ फोसावना होबाय। भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मोदीआ दिनै शुक्रबार 14 मे खालाराव PM किसान सम्मान निधि बिथांखिनि सिङाव रांखान्थियारि अनसुंथाइनि 8थि किस्तिखौ उदां खालामनानै होसिगोन। मख'जाथावदि PM किसान बिथांखिनि सिङाव मोनसे रांखान्थियारि थिसनथाइया सासे आरजाथाव आबादारि नखरनि थाखाय बोसोराव 6,000 रां 4 दानारि हिसाबै निर्जाहारै बोसोराव खेबथाम बे थिसनथाइखौ थिसननाय जायो। मोनसे भिडिअ कन्फारेन्सनि गेजेरजों भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ फोरमायदों दि भारत हादराव कर'ना भाइरासनि साग्लोबथायाव भुगिनायनि थाखाय सुबुंफोरा राहा गोथे जानानै दङ। बे समाव आबादारिफ्रा जोबोद खस्थ'आव सोलिबाय थादों। बेखौ नोजोर बोना हादरनि गाहाय मन्त्रिया फोसावदों PM किसान एबा प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि स्किमनि जोहै आबादारिफोरनो राङारि अनसुंथाइ। सिगांनि समाव 2,000 रां अनसुंथाइ होनाया गासै 7 खेब जाबायमोन। बिनिनो PM मोदीआ थाबैनो 8थि इनस्टलमेन्टखौ गासै 19,000 कौटि रांखौ 9.5 कौटि आबादारिनि एकाउन्टआव सोना होगोन होनना फोरमायदों। थांनाय 7थि इनस्टलमेन्ट PM किसानखौ 25 दिसेम्बर क्रिसमास समाव आबादारिफोरनो सोना होदोंमोन। मख'जाथावदि PM किसान थामहिनबा प्रधानमन्त्री किसान सम्मान निधि स्किमखौ PM मोदीआ 2019 मायथाइयाव जागायदोंमोन। चिराङाव गहेना सिखावजों लोगोसे गोबांथार बिबांनि सना रुपा बोखांनो हादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगावनि गंसे मार्केटआव थानाय ब्रिनाल देबनाथ मुंनि गहेना गलायाव सिखाव खावनाय जाथाया जानानै थांदोंमोन। बे जाथाया थांनाय एप्रिल दाननि 21-22 खालारनि हरनि समाव ब्रिनालनि गहेना गलानिफ्राय गहेना बाक्सु गोबांथार बिबांनि सना रुपाफोरजों लोगोसे गोनांथि मुवा बेसादफोरखौ लानानै थांदोंमोन। ब्रिनाल देबनाथ बिथाङा बासुगाव पुलिस थानायाव केस होनायलाय बासुगाव पुलिसआ बिनि सायाव गोख्रों राहा लायो। चिरां पुलिसआ जाथायखौ लानानै नायबिजिरबोगासिनो दङमोन। चिरां पुलिसनि आखायाव 3 गहेना सिखावजों लोगोसे थांनाय 13 मे खालाराव 52.950 ग्रामनि रुपानि गहेना 8.450 ग्रामनि सनानि गहेनाफोरखौ बोखांनो हादों होनना मिथिहोदों। चिरां पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला जामाद आली मुंनि गहेना सिखावनि न'निफ्रायबो 109 ग्रामनि रुपा आरो 13.210 ग्रामनि सनानि गहेनाफोरखौ बोखांनो हानाय जादों होनना फोरमायदों। मख'थावनादि चिरां पुलिसजों खाजानाय 3 गहेना सिखावफोरनि मुंखौ जामाद आली, उरखाव बर' आरो जाहिर आली होनना सिनायथिनो हादों। आसामनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ मैदेरनि जिउ खहा जानायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। मैया थांनाय बृहस्पतिबारखालि नगाव जिल्ला बरमपुरनि टपजरी हाजोआव मा 20 गोथै मैदेरखौ बोखांनो हादों। सारअन्थाइ नांजानानै मैदेरफ्रा थैदों होनना हाग्रा बिफाना मिथिहोदों। ओरैहाय मा 20 मैदेरनि जिउ गोमानाय खौरांखौ मोनना गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आसामनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ। लोगोसे बारग' गिबि मन्त्रिया मख'बावदोंदि मा 20 मैदेरनि जिउ गोमानाया आसामनि थाखाय जोबोद खहा जाबाय होनना बुंदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतनि मादावनो आसामा गिबि खेबनि थाखाय 3थि आथोननि सुबुंफोरनो कर'ना भेक्सिन होनो बिथांखि लादों। आसाम सोरखारनि हेफाजाबजों सावस्रि बिफाना रायजोआव भारत हादरनि मादावनो 3थि आथोननि सुबुंफोरनो कर'ना भेक्सिन थुनायनि हाबाफारि बानजायदों। आसाम सोरखारा शुक्रबार बारायनिफ्राय थामहिनबा दिनैनिफ्रायनो कामरुप मेट्र' जिल्लायाव गिबि खेबनि थाखाय कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ जागायग्रोनो आखायाव लादों। आसामनि 3थि आथोननि खौसे आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां श्रीति बिधान बरुवाया फोरमायनाय बायदिब्ला आसाम सोरखारनिसिम खावलायनाय लेखा आसाम सोरखारा बे बिथांखिखौ गोख्रै लादों होनना बुंथिदों। भारतनि मादावनो आसामाव 3थि आथोननि सुबुंफोरनो गिबि द'ज कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय कामरुप मेट्र' जिल्लायाव जागायनाय जागोन होनना फोरमायदों। बिथाङा आसाम सोरखारनि बे बिथांखिखौ लानानै आसामनि सासे 3थि आथोननि खौसे आफादनि लेङाइ आफादगिरि महरै आसाम सोरखारनिसिम रोजा रोजा साबायखरबो होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।